लांदां होनलायसिगोन दै जि मेंबायसिबाय बाय बाय फैला बाय बाय हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरबावनाय जाबाय दिनैनि भिडिअ आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन जोंहानि दाख्लैसो जानानै थांनाय अमा फिसाखौहाय नोंथांमोनहा नांगौब्ला अर्डार खालामहरनो हागोन माने कन्टेक्ट खालामनो हागोन जोंहानि आइनि मानि माबाखौहाय कन्टेक्ट नाम्बारखौ आङो डिस्क्रिप्शन बक्सआव होनानै होगोन नोंथांमोनहा जुदि नायनानै भिडिअ नायनानै फसायोब्ला कल खालामहरनो हागोन आरो थौदो बिदिब्ला नोंथांमोनहा नायलांबाय थादो लामायाव खानानै फिस्ला हाब्रु गोजा फुख्रियाबो रानजोब्बाय जोंथिंजाय न'आ खाथि खाथि गोजा ओमफ्राय नैबे जोंनि जाबाय ओमफ्राय बै मादैमोननि जाबाय बैथिंबो दङ आरो बैथिंबो दङ ओइ नुहुरनाया थिंजायबो दङ जोंहानि अमा गुफुर खासि मासे गिदिर गोलावखौ मैया लानानै थांबाय गोसोखांदों जा लांदां लांदां मोनखायोना माबाल' होलांदों मा होनो 19,500 निल' होलांदों मा लस जाबायना आंहा किउटी किउटी नै नायनोबा जोंहानि अमा गोरलै गोरलैखौ किउटी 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 बेयो बिनिसिनि माम्मी नुगासिनो नै बेयो फाख्रा सिख्रालाय Hi. Hi, hello, hi. Hi. Hey. Sekarang bisa makan? Hai, hai, hai. Sekarang lagi saya na, semuanya. बिसिबा गोरलै गोरलै जायोना जन्म जागोदानावहाय एकदमबारे गिदिर समाव नायबा गोरलैयाव बेबायदि जायाबादि मोनलायो ओमफ्राय मा होनो इसोरखौ फेदेरगौ मानियानो माला देरो बांद्राय टाइम माबा फात्ता मोननाय जायो आरो माला देरो बेखौ फात्ता मोनस्लाबलाया जेनेबा 2 month 3 month बिदियावनो एसे गिदिर जानाय मोनो ओमफ्राय सिगाङाव जों बाजारनिफ्राय लाबोनाय समावथ' गोरलैयाव बिदि एथ'बां गोरलै जायानदां सानोना ओमफ्राय बे समनिफ्राय फेदेरबोनायाव बुहुत खस्थ' जायो जोथोन लानाय मानायावहाय एखमबा बिमाजों उन्दुसिनानै थैनाय मानाय जायो ओमफ्राय बिसोर बिदि जायाखै आरो जोथोन लादों बिमाफ्रा बुहुतनो थैयाखै मासेबो इनिया माब्रैल'खा ओमफ्राय इनिया 7था बै बुन्दा मासे खासिखौ फानहरबाय जोबोद दुखुनांथाव गोसोखांदों लांदां मोनदों जोंना आइया मा जादों मिथिगौ बेखौ फानहरनायावहाय गावथ' न'आव गैयामोन जोंना आइया आसा मावो बियो पेसेन्ट लांदोंमोन हस्पिटालावहाय गाहा न'आव गैयामोन आरोना ओमफ्राय आंखौ फट' खेबनानै मबाइलाव खेबना लाखिनो थिनबाय भिडिअ खालामनानै ओमफ्राय आं लाखिदों ओमफ्राय गाव फैखांनानै देखायफिनबा बे गाव नायनोनो हाला आरो गाबनो ओंखारबाय आं नायला बेबायदि जाबाय माने नायफिननो हायाखै आरो जोंना आइया माने उन्दैनिफ्रायनो एथ' जोथोन लानानै फेदेरबोनायखौ सानसेबाबो फानहरनाया एसे बोरैबा मोनो लाग्राफोरा एसे बोरैबा मोनो बेखौ अमा लाग्राफ्रा मिथिगोन आरो जाबायना नोंहा हारसिं जाबाय लोगो गैला बेहा हारसिं जाबाय बिनि खासि लोगोखौ मैया फानहरबायना देख नोंखौ भिडिअ होगोन दे नाय फानहरा दे फानहरा
आं बेनिखायनो अमा जाया मिथिगौ ना इमान गिदिर जुनारखौ फिसिनानै एसे उन्दैनिफ्रायनो फिसिनानै फाननानै बुथारनानै जायो बेनिखायनो आं अमा जाया अमा अनो बिरादनो ओंखायनो आं अमा जाया आरो बे मोनसे खारन बै खनायावबो बिमा मानै दङ बै बाहेरायाव बैसोरो बिमा मानै दं बैबो फिसा जाहांहां ओमफ्राय बैबो एगेन प्रेगनेन्ट जाफिनबाय नैबे गथ'नि बिमाया बियो जोंहानि बारि नायनोबा गय बागान गय बारि औवासुं बारि मालाया बबे जायगायाव थांनानै भिडिअ खालामहैयो आंना न'नि बारि औवासुं अमा बोरमा दाउ हांसो बेल' खाफाल गाज्रि र' आंबो नेक्स्ट बबेबा जायगायाव बेरायहैनो थांनानै ओमफ्राय ब्लग बानायगोन दे नायदे नोंसोरो नोंसोर न' बरिं बिदि फारामखौल' नायबाय थानो ना एसे बाहेरायावबो थांनांगोन ओमफ्राय नै जोंहानि अमा गन्द्राया बिदि ओमफ्राय बैयावबो दोनो फिसाखौ बैयावहाय ओमफ्राय नैजाय खिसुरनो थाखाय ओमफ्राय होमबा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामगोन शेयार खालामगोन आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन बाय बाय